नैबे जितु काउन्सिल इलेक्सन बेवहाय जोंहा आथिखालनि सरकार सालायनाय पार्टिनिफ्राय बिथांमोननि मेनिफेस्ट'आव स्पष्ट लिरदों जे 6 जनगोष्ठीनि जे एसटि डिमान्ड बेखौ जों रेकमेन्ड खालामगोन ओरैनो काउन्सिल सरकार हिसाबै एसटि होनोथ' हाया दा बिसोरो किन्तु हायाब्लाबो रिकमेन्डेसन पजिटिभ रिकमेन्डेसन हरोबा बे बिथांमोननि थाखाय प्लास पइन्ट जाहैयो बेनिखाय बेयो एसे साननो गोनां बाथ्रा जेरावहाय जों माबा जागोन ट्राइबेल जोंहा माबा पपुलेसना एसे खम दंबावो बेखायसो आरो दा गोदानै 6 जनगोष्ठी माहायबा जोंथ' हिसाबाव फैनाय नंखाया एक्जिस्टिं ट्राइबेलफ्रा हिसाबावनो फैनाय नङा कारण बिसोरो जोंनिफ्राय मर एडभान्स एजुकेसनेलि ससियेलि इक'नमिकेलि जोंनिफ्राय बहुत फार बेटार पजिसनाव दं बेनिखाय जों जेबो पात्ता मोना एडमिसनावबो जों मोनहैनाय नङा साख्रि बाख्रिथ' मोनहैखानाय नङा ओमफ्राय दा एक्जिस्टिं जायफ्रा एसटि बिदों बिथांमोननि बांसिनानो अबिसि एससि हिसाबै सुबिदाफोरखौ मोनखादों मात्र पलिटिकेल रिजार्भेसनखौ बिथांमोना मोनाखै बेल'सो आरो दा बिथांमोना बे पलिटिकेल रिजार्भेसन लुगैनानैसो एसटि बिदों नङाबाथ' जों जिखिनि सुबिदा मोन्दों अबिसिआबो मोन्दों एससिआबो मोन्दों रावबो सुबिदा मोनालासिनो थायाखै एमअबिसिफ्राबो मोन्दों एडमिसन रिजार्भेसन दं एपइन्टमेन्ट रिजार्भेसन दं गासैबो मोनखादों मात्र दा बिथांमोनहा पलिटिकेल रिजार्भेसन कनस्टिटुएन्सि रिजार्भेसन मोनाखै बेनिखायनो एसटिआ दा जि रिजार्भेसन मोन्दों दा आसामाव 14थाल'सो माबाया एसटि रिजार्भेसना बे 14ता सिटखौनो सेनो नागिरबावनाय बिदिसो जाहैदों दा बेखौनो मोननो लुगैनानै बे माबाखौ खालामनाय बेनिखाय बे जोंनि थाखाय खोब पजिटिभ जाहैयो बेनिखाय जुदि बिथांमोनहा मेनिफेस्ट' जेनेबा खुगाजों बुंनाय आलादा बाथ्रा जे जोङो रिकमेन्डेसन होगोन जोंहा आपत्ति गैया बेखौ खुगाजों बुंनाय आलादा बाथ्रा खिन्थु जेथिया मेनिफेस्ट' स्पस्ट होयो बेखौ मावनोबो गोनां जायो गोदो गोदायब्ला दानिफ्राय हयथ' 30 years बेक 40 years बेक बे समावबा मेनिफेस्ट'खौ जानला मोनला होयोमोन इमप्लिमेन्ट खालामाबो रावबो हमामोन पाब्लिकफ्रा बावलांफिनोमोन खिन्थु दानाथ' पाब्लिकफ्रा कनसियास जाबाय मेनिफेस्ट'आव जि लिरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामथारनांगौ होननानै डिमान्ड खालामगोन गाबोनथ' डिमान्ड खालामगोन बिथांमोना रिकमेन्डेसन हरबाय बे जोंनि थाखाय बारा मोजां जागोन बेनिखायनो बिथांमोना खुगाजोंल' बुंनानै जास्ट माबा थाबानो जायो जे जों रिकमेन्डेसन हरगोन दे होननानै बुंनाय खुगाजों बुंनाय खिन्थु जेथिया मेनिफेस्ट'नि इन रिटेनलि इन ब्लेक एन्ड व्हाइट जेथिया होयो अब्ला बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो जाहैयो आरो बिदि खालामनो गोनां जायोबा बे जोंनि थाखायबो मोजां जाना आरो बे रिकमेन्डेसन हरोबा बे डिमान्ड होग्राफोरनि डिमान्डआव वेट मोनसे हैदेरनाय जायो बेखिनिखौसो साननांगौ दाथ' बेखौनो सानबाय खिन्थु मोनसे बाथ्रा थिग जे गाबोन जुदि बे 6 जनगोष्ठी एसटि जायोबा दा जायफ्रा एसटिनि सुबिदा लानो सरकार सोलिदों बिथांमोनाबो जोख्लाय जागोन बे बुस्थुखौ हयथ' सानहराखैबो जानो हागौ जाहाथे जोंनिफ्रा ओरैनो जास्ट भट मोननायनि आसा बिदि होदों खिन्थु मालाबा समाव भट मोननायनि थाखाय खोथा होनाया बे गावनि थाखाय खैफोद जायो दा जों बे ट्राइबेल एमएलए जिखिनि दं दासिमहालागै बे इस्युखौ लानानै सावरायलायनो थाखाय बेखौ सावरायगोन ओरैनो 25 तारिखनिफ्राय जोंहा एसेमब्लि जागोन 25-29 बे समाव जों सावरायनानै जाहाथे ट्राइबेलनि खहा जाथावै डिसिसन जों लालायनो हायो ना बेखौ जों साननो खारन जोंहा जनसंख्या हिसाबै खमबाबो आरो जनसंख्या खमखायनोथ' बे खम जनसंख्या बयजोंबो एक्सप्लइटेड साप्रेस्ड आरो अप्रेस्ड बायदि जानायखायनो ब्रिटिशफ्रा बेबायदि जातिफोरखौ प्रटेकसन होनो थाखायनो बे एसटिनि बेबस्था लोगोसे 6 सिडिउलनि बेबस्थाखौ खालामदों बेनिखाय जों जनसंख्या खमखाय जोंखौ बासायनांगोन आरो बिनि थाखायनो जों आयेननि हेफाजाब लानांगोन बेखौ कनस्टिटिउसननि प्रभिजननि बेबस्थाखौ लानांगोन आरो जोंहा दाना 6 सिडिउला बे बेबस्था होदों आरो ओमफ्राय बे ट्राइबेल बेल्ट ब्लक बेबस्था होदों बेनिखायनो जों बे बेबस्थानि गेजेरजों ट्राइबेलफोरखौ प्रटेकसन खालामनो हानायनि आरो माबाफोर बेनिखायसो
गोख्रोंसिन लामा माबाफोर दिहुनबायनो हायो नामा बेखिनिखौ जों एसे ट्राइबेल एमएलए जोंहा दं कार्बिफोरनिफ्राय दं मिसिंनिफ्राय दं गार'निफ्राय सासे दं राभानिफ्राय अबसे सासे गैथ'आ बर'फोर थाबाय जों ज' जालायनो माबाफोर दिहुननो हायो नामा बेखौ सावरायनाय दासिमहालागै सावरायनाय जाथ'वाखै खिन्थु जों सावरायगोन नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो